नोंसो नागिरदोंमोन बरिया इनि हाखौबो होफाखानोसै हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दायो आङो मोननैसे फुल गायस्लायनो लादों आरोना फिसा फिसा जालांबाय माने जायगाया फिसा फिसा जालांबाय आरोना आं बथलावसो गायदोंमोन नालाय हास'नानै ओमफ्राय दिनै आं बेखौनो गायस्लायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय दिनैबो नायलांबाय थादो आरोना आरो गिबियावनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौहाय स्टार्ट खालामलांसै नोंथांमोननो देखायलांसै आरोना आङो मा मा फुल गायस्लायगोन बेफोरो बेयाव थाथ'थोसै आरोना उनाव गायसिगोन डिसेम्बर फ्लावारा मोजां खिलिबोबावदो हास'जोबना होबाय आं बारखांनानै हास'जोबना होनाय बायनायसोमोन बियो ओमफ्राय नै मोनसेया नै बरिया जाना दं बिबार बारनायखौ मोजां नुबाय आरोना ओमफ्राय बेलेगखौ गायस्लायनांगौ उनाव आंनिफोरा हायाव गायखानाय एल'भेराया मोजां जाबाय एल'भेराफोरा हायावनो मोजां आरोना जेसेबां हायावनो गायो एसेबां मोजां नैबो मोजां खिलिबोबाय बुरजा जाबोबाय नैबो कागजमोन आरोना थानाया माने गास'ना होनानै थांनो रोङाखै दासो फिसा खिलिबोदों बिलाइ बेबो गाथाब जानानै बोरैबा जाबाय फुल गायस्लायनो नागिरदों आङो हायाव गायना होनसै आरोना बेखौहाय हायाव गायना होनोसै इयाव फिसा जाबाय आरोना नै बथलनि माबायावसो गायदोंमोन आं फिसानो ओमफ्राय दायो इयो थांबाय आरोना बिजौ खेबस'नानै गायदोंमोन ओमफ्राय बेखौ हायाव गायस्लायनानै होनोसै जाहाथे मोजां जायो आरोना बे गेदेर जाबोबाय नालाय जागाया फिसा जाबाय नों हासिनानै हायाव गायना होनसै आं बियो गोजौ जायो आरोना गिदिर जायो बियो मोजां नुयो आरोना बिलाइ गोजाबाबो बिदिनो मोननैसो गायस्लायनोसै बिदिनो फिसा फिसायाव गायना दोननाय माखा आङो दायो देरजोब्बाय आरोना जागाया फिसा जाबाय हायाव गायस्लायना होनोसै ओमफ्राय खायसेखौहाय पटआव गायना होनोसै आरोना नि हाखौ होफाखानोसै आं नि हाया मोजाङै दं बख'नो हालासै रोदा जाबायमोन नै रोदा जाबोबाय आरोना बिजौसोमोन बियो रोदा अरजोब्बाय नै बिदिनो गायना होनसै आं नों मा खालामबाय दं माखौ दानख'बाय दं इयाव गायस्लायखादों हायाव एल'भेराया मोजां जाखो फिसासोमोन नैफोरखौ गायस्लायनांगौ आरोना बेफोरखौ थाखागोन खोमा बेबो बारखांनानै हास'ना होनायानो मटर बावदो बारबावगोन खोमा बेबो बारबावदोसो डिसेम्बरा ओमफ्राय गायस्लायनोसै आंनि फिसा जाबाय बेयो जागाया जाला आरोना बेबो नै मानामुनियासो जि मोजां जाखादों मानामुनियासो बिबार साइजखौ जाजोबदों बिबार बारदों जि मोजां फिसासोमोननिबो मोजां जाखांबाय नै थाथ'थोसै बेखौबो गायस्लायनांगोन आरोना फिसा बथलावसो गायनाय बेनिखौ गायस्लायग्रोनोसै आं जागाया फिसाद्राय देरखांबोनो हायाखै जागाया फिसा जाबायना थाथ'सै इयाव गायनोसै
गायदोंमोन आं ओमफ्राय नै गोबोर एसे दंखायो ओमफ्राय गायस्लायनोसै दायो नैबे फिसा जाबाय जायगायाहाय बथलावसो गायदोंमोन बेखौबो फिसा जाबाय आरोना देरख'नो हायाखै बिजौखौ खेबस'नानै माने हास'नानै आङो लाबोदोंमोन न'निफ्राय ओजोंनिफ्राय मोननै लाबोदोंमोन आरोना आं बिजौखौ मोनसेयाथ' मोजां जाबायानो ओमफ्राय नै मोनसेया बियो आरो फिसा देरख'नो हायाखै जायगायाबो फिसा नालाय आं बेखौ दायोहाय हासिनानै नैयाव गायनोसै आरोना नैयाव गायना होनोसै जायगाया फिसाद्राय जाबाय किसमि नट होनो नामा मिथिया आरोना मोजाङै मिन्थिला सोरबा मिन्थिबा कमेन्ट हरदो आं मोनथिनाय बायदिब्ला किसमि नट होनो खोमा आरोना बेखौहाय कासमि नटसो ना किसमि नटसो मिन्थिला आङो बख'बाय आंखो माना मुनि मानलाजोबदो नै फुना होनोसै आं जाबाय लोगोफोर दोनहैनोसै आङो बिदिनो आङो गायस्लायखांखाबाय मोननैसै आरोना ओमफ्राय नै आं बेफोरखौबो गायस्लायखांबाय नैबेबो मायो डिसेम्बर फ्लावार नै माबा गायस्लायखांबाय आंखो दै होनानै दैबो होखाबाय आरोना बेबो बिजौसोमोन दायो रोदा अरजोब्बाय ओमफ्राय जागाया फिसा जाबायमोन नालाय ओमफ्राय आं बेखौबो बेयाव गायस्लायबाय ओमफ्राय नै बेबो जागाया फिसा बथलावसो गायजोबनायमोन आरोना बेफोरो ओंखायनो गायस्लायबाय आङो आं बेखौहाय मैयानो गायस्लायदों आरोना लोगोफोर आं मैया भिडिअखौ लानो मोनासै थेवबो आं दिनै दिन्थिबाय नोंसोरनो मैयानो गायस्लायदो नै दै होनानै माबाजोब्बाय मा मुं होनो आं बेखौ मिन्थिया फुलनि मुंखौहाय बियो आलायनासो दोनजायो खोमा आरोना नै गोलाव जालांदो फिसासोमोन बेबो गोलाव जाबोबाय ओमफ्राय नै बेबो कागज फुलसो नामा बेखौबो गायस्लायना होबाय बेबो थानाय खेबस'ना लाबोनायमोन बेयाव बिलाइ दा एसेबो गैलामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो गोदान खिलिबाय आरो बिलाइया खिलिलांबाय मोजां जाबोबाय ओंखायनो बथलावसो गायनायमोन नालाय बेखौबो ओंखायनो आङो गेदेर जायो नालाय बेयो बेयाव गायना होबाय ओमफ्राय नैबेथ' दालियामोन बारखांबाय बियो बारखांनानै मोनसे मटर बावदो नै बारगोन आरोना बियो इदि कालार पिंक कालारमोन पिंकबो जोङोमोनबो बारखांजोब्बाय बेयावथ' आरो बियो फुलिया थाङा नालाय बेदर जागोन आरोना बियो बेदरा थांफिनगोन बेयो उनाव बेदर जाबाथाय गायस्लायना होनांसिगोन नै मटरदो बारगोन इयो नैयावबो मटर नै फिसा फिसा इयो बारगोन स' लोगोफोर बेनोमोन आंनि फुल गायस्लायनाय आं बेखिनिखौनो गायस्लायबाय आरो दंबावो ओमफ्राय आं माने पटखौ मोनब्रैल'सो लाबोदों मैया बाजारनिफ्राय लाबोदोंमोन आरोना आङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लाबोदो ओमफ्राय मोनब्रैखौ गायस्लायग्रोबाय लोगोफोर पटआबो जा दामखा मोनसेयावनो 25 थाखा फिसा फिसायानो आरोना आरो गिदिराथ' दामखा 25 बे मोनब्रैदो 100 लादो आरोना ओमफ्राय बेखिनिखौ जागा फिसाद्राय जानायखाय गायस्लायग्रोबाय ओमफ्राय बाखिखौहाय उनाव हायाव गायना होनोसै
ओमफ्राय लोगोफोर फुल गायस्लायखांनायनि उनाव आङो दायोहाय अमानो मैगं संहांदो आरोना अमानो नै मा होनो बायदिसिना मैगं गुथुवा कुथ्रा बायदिसिना खालामनानै लायदोंमोन आङो ओमफ्राय आं बेखौनो दायोहाय रुनो नागिरदों अमानो माइरं होनानै नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामबाय लोगोफोर लोगोफोर माइरं एसे होफागोन आरोना माइरं होबा मोजां जायो नालाय बेखौ होफागोन आं इयाव मैगङाव लोगोफोर भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला गोलाव जालांबाय भिडिअआ ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर बाय बाय